नायलाय हनै जोंहा सोरांनि हिन्जावा माबायदि गानफब जोमफब देलायनानै स्कुटि उरायनानै थांखो? मानो नों खोनायाखै नामा? मालाय सोरांनि हिन्जावा कलेजावसो थांदों। हा बेफोरखौ मा बाथ्रा बुंदों नोंसोरलाय? सासे बिहामजोआ जुलिनि उनाव न'खरनि हाबा हुखा मावनायखौ गारनानै कलेजाव थांदों। बेफोर गासैखौबो नुनानै मादै दुम्फिया जेबो बुङाखै नामा? बुंनो मालाय बेफोर गासिबो मादै दुम्फिनि थुलुंगायावसो जाजोबदों। मालायसो बिहामजोखौ माबा कालेक्टर ना माबा खालामनोनो। हाय मा जालाजोबगौ बेफोरलाय? बिहामजो गोदानफोरानो न'खरनि खामानिखौ गारनानै कलेजफोरावसो थांबावो। जोंफोरालाय माथो खेबसेबो जुलिनि उननिफ्रायनो जेरावबो थांनोनो मोनफेरबायाखै। आरे ओ सोरां, नोंथ' आबादनिफ्रायसो फैफिनदों जानांगौ ना? औलै बाजैमोन। आरे नोङो बिसिखौ बै ट्रेक्टरावनो थिखांनानै कलेजावबो दोनहैना फैनो हायामोन, जाहाथे बियो स्कुटियाव हारसिंनो सलायनानै थांनाङै बायदि। गावहाथ' स्कुलनि फाइनाल आनजादखौनो होनो हायासै। अब्लाथ' देनां नोंनि बिसिया लिरनानै फरायनानै गोरों जाब्ला नोंखौबो बोराय समाव पण्डित बानायगोन, पण्डित। नायबाय था बेटा नायबाय था, जेब्ला नोंखौ नोंनि बिसिया फोरोंनाय समाव नों फरायनो हाबाय बायाब्ला नोंनि खोमाखौ साफ्रेना होजायाबानो जाबायहाय नोङो। थां बेटा, नोङो बेबायदिनो खालामजाखागोन नोंनि कालेक्टर बिसिजों। आयै मा जाखो? न'आव हाबग्रोमोना बेफोरबायदि मानो एसां गाबख्रावदों? मा बाथ्रा जाखो? एसेबां रागायाव मानो? आं बुंदों बेफोर सानबेसे सोलिबावगोन आयै? माया फिसा? आरो माया? बेखौनो बुंदों आं, बेखौनो नोंनि नोंहामजोनि फरायनाय नाटकफोरखौनो। हे गसाय, बेफोरखौ मा बुंलाबायदों नोङो फिसा? बिहामजोनि फरायनाय लिरनायनि नाटक बेफोर मा? बिहाथ' गाबोन समफोरनि उनावनो मोनसे गिदिर आनजाद फैगासिनो दङ फिसा, मानो बेफोरबायदि बुंदों नोंलाय? खोनासं आयै, बे आनजाद जोबनायनि उनावनो बिनि फरायनाय लिरनायखौ बन्द' खालामना होनोसै। मानो बाबा? बिहा लिरनाय फरायनायनि फारसे बेसेबां गोसो दङ बेसारा? बियो गिदिर IAS अफिसार जानायनि सिमां नुदों फिसा, बिनिखायनो आंबो गोख्रों डिसिसन लादों फिसा। आंबो बेखौ फरायहोगोन। औ, बियो सानाव सानसे लेखाखौ लानानै जिरायबाय थाथों आरो नोङो न'खरनि गासै खामानिखौ मावनानै थैबाय था। गामिनि सोरगिदिं मानसिफोरा जायखि मिनिया मिनिथों, नाथाय नों बेखौ फरायहोथारगोन आरो ना? औ, आं फरायहोगोन। मानो फरायहोगोन बेखौ? मानो होनोब्ला फिसा, बिहा लिरनो फरायनो जोबोद गोसो दङ। आं बिनि मेगनाव बेफोर गासैखौबो रोखायै नुखादों। बेसारा फरायनानै लिरनानै माबा मोनसे गिदिर सिमां सुजुनायनि सिमां नुदों। मिथिगौना सोरां फिसा, बिहामजोनि बायदिनो आंबो सानसे समाव सिमां नुदोंमोन जे फरायना लिरनानै माबा मोनसे मावनानै गावनि आथिङाव गसंनो। नाथाय आंनि आइ आफाया बेफोरखौ जानो होआसै। आंनि आफाया बुङोमोन न'खरनि खामानि सोलोंनायानो हिन्जावसाफोरनि फरायनाय होननानै। जुलिनि उनावबो नोंनि नोम्फायाबो आंखौ लिरनो फरायनायनि मोन्थाय होआसै। बिनि उनाव आं सानदोंमोन नोंखौ गोबां फरायहोगोन होननानै, नाथाय नोंबो 10 थाखोनि उनावनो फरायनायखौ गारबाय। मोजाङानो जाबाय, खमसे खम बिहामजोआथ' फरायनो नागिरदों, फरायनानै माबा मोनसे जानो सानदों। नाथाय फिसा, नोंहा बेवहायलाय मा हेंथा दङ? नों मानो बेफोरबायदि जानो होआ फिसा? नाथाय आयै, बेफोरबायदि फरायनायाव सानफ्रामबो एसां बेफोरबायदि बेस्थ' जाबाय थायोबा न'खरनि सोरगिदिं खामानिफोरखौ सोर मावगोन आयै? आं नोंखौ बेफोरबायदि बैसोआव खामानि मावहोनो हाया आयै। आं नोंखौ जोबोद अनो आयै, आं नोंखौ जोबोद अनो। फिसा, नों आंखौ थारैनो अनमारोब्ला आंनि सिमांखौबो मान दोन फिसा। बिहामजोनि IAS फरायनायाव, IAS जानो नागिरनायाव जेबो हेंथा खालामनाङा फिसा, जेबो हेंथा सोमजिहोनाङा। आयौ हाबाब, हनै नायद' जोंहा मादै दुम्फिनि बिहामजो गोदाना माबायदि आरामै जिरायनानैसो लेखा फरायगासिनो दङ मालाय। आयौ नायदो हनै। आंथ' सानदोंमोन
बिहामजो गोदाना आरामै इसिं न'आव गोथाव गोथाव एखं सावखांसो खालामबाय थादों एवबाय थादों होननानै बिदिसो जाहैबाय होमबा आरे नुवाखै नोंसोरो बिहामजो गोदाना एखौ सावखंद खालामगासिनो दं दा नाथाय लेखाखौ बोला बोलायैसो इसिं न'आव थांलायलायनाङाहाय मालाय बेवहायनो जायो नोंसोर जुदि एफा एवखां सावखां जानो लुगैदोंबा फै आं बानायनानै होगोन ना जानानै थांबानो जाबाय नोंनि बानायनायजों जाया मादै नोंनि आखाइनिफ्रायनो जों जाबायनो थायो नाथाय बिहामजो गोदाननि आखाइनिफ्रायसो जागौमोन दा जोंलाय नंगौ नामा दिनै नांथ'ला दे दिनै बेहा जोबोद फरायनांगौ दङ ओहो बेबायदिसो बाथ्राया फरायनो बाखि दंबावो मोजाङै नाय जाहाथे फरायै खाना जानानै गोलैयाबानो जाबाय मिथिगौना आंना बिखुनजोआ बुंदोंमोन बांद्राय फरायनानै हिनजावसाफोरा जेबो लाब गैया जुलिनि उनावथ' गासैबो हिनजावफोरानो न'खर संसार जानायावसो बेस्थ' जाखायो आरो माथो फरायनानै मा लाबबाव गुबुना मा बुङो बुंबाय थाथों आंनि बिहामजोआ फारसे आखाइजों न'खर संसार सालायगोन आरो फारसेथिं रायजो सालायगोन जोबोद गिदिर बाथ्रा बुंदों नोङो मादै दुमफे मा नोङो जोंखौ नोंस्रानाव फैजानो बायो नामा मादै दुमफे आरे आंलाय नोंसोरखौ मानो फैजानो बानांगौ जोंहानाव नाथाय जुदि नोंसोरो बेवहाय फैनानै आंनि बिहामजोखौ उल्थां फाल्थां बुंनानै गोसो गाबहैयोब्ला आरो आंनि फिसाज्ला सोरांखौ लामा सामा बायदि बायदि बाथ्रा बुंनानै खोमायाव हाबहैयोब्ला अब्ला आं थारैनो बेखौनो लुगैमारगोन जे नोंसोरो जोंहानि न'आव दाफैयो थौदो आब'मोन जोंबो नायगोन बिनि बिहामजो सनाया माबायदि फरायख्रुबग्रा महा पण्डित जायो खोब जानायनि कालेक्टर जानो फैदों आयै दिनैनिफ्राय फरायला मानो फराया नोंलाय आंनि फरायनायनि थाखायनो न'खर आरो गामि सोरगिदिं गासैखौबो डिस्टार्ब जागासिनो दङ आयै गासैनि थाखायबो डिस्टार्ब जागासिनो दङ समाजनि गासिबो मानसिफ्रा आंनि फारसे बाथ्रा सावरायगासिनो दङ आयै आं दिनैनिफ्राय फरायला खोनासं बिहामजो फिसा मानसिफोरनि फरिसानि आरो समाजनि बायदिसिना बाथ्राफोरखौ साननानै जाय मानसिया गावनि थांखिखौ जाफुंहोनायनि सोलाय फावसयनानै थायो लामा आन्दायनानै थायो बिनिख्रुइ बांसिन जाम्बा आरो बे दुनियाव रावबो जानो हाया फिसा बिनिखायनो नोङो फरायथारनांगोन फिसा फरायनानै IAS जाथारनांगोन नोङो IAS अफिसार जाथारनांगोन फिसा बे खालि नोंनिल' थांखि जानानै थायाखै आइ बे आंनिबो थांखि बिनिखायनो नोङो IAS अफिसार जाथारनांगोन फिसा नों जाथारनांगोन हे आफा सोरजिगिरि आनान गसाइ अबंलावरि आं नोंनियाव दिनैसिम गावनि थाखाय जेबो बिफेराखै नाथाय आं दिनै बियो आफा आंनि बिहामजोनि बेफोरबायदि जिउनि मोनसे गोब्राब आनजादाव उथ्रिसारनो हाथों आंनि बिहामजोआ उथ्रिसारनो हाथों आफा आयै बहा दङ नोङो ओजों फैलाय मा जाखो मा खौरां लानानै फैदों फिसा नोंनि नोंहामजोआ आनजादाव उथ्रिसारनो हाबाय आयै थारैनो नंमारगौ आइ औ आयै नाय आयै आं दिनै जाफुंसारहोबाय आं नोंनि सिमांखौ मोगथाङा जाफुंसारहोबाय आयै औ आंनि आइ सना मा जाखो आयै नों मानो गाबदों आयै बेफोर मा आयै नोंनि मेगनाव मानो मोदै बेफोरो जाम्बि बहा गाबदों आंलाय बेथ' खुसिनिसो मोदै जाम्बि आयै मिथिगौना फिसा गासिबो मानसियानो गावनि गासै जिउनि दुखु दाहाखौ बावगारलांजोबो जेब्ला बिनि फिसाफोरा उथ्रिसारनो हायो बेनिखायनो फिसा नोंनि बेसेबा गिदिर उथ्रिसारनायखौ नुनानै आंनाथ' गासै जिउनि दुखु दाहायानो स्रां थांगारजोब्बाय फिसा बिनिखायनो आंनि मेगननिफ्राय मोदै गदों फिसा खुसिनि मोदै सोरां फिसा थां गामिनि सोरगिदिं गासै मानसिफोरखौनो लेंना लाबोजोब जोंहा बिहामजोनि फारसे जायफोरा बेफोरबायदि खना रायलायोमोन ना बिसोर गासैनिबो फिननाय होनानै दिनैनिफ्राय बिसोरनि खुगाखौ थाला लगायना होगोन आं बिसोरखौ दिनै गासैखौबो आङो उदै बुंजासे ओंखाम जाहोजोबगोन थां फिसा थां गासैखौबो लेंना लायजोब थां दिनैथ' जोंहानि न'आव गिदिर उत्सब मोनसे जागोन फिसा नोंनि उथ्रिसारनायनि बा बियानि आब'
नोंथ' देखायमारबाय आंनि फिसाजोखौ सासे गिदिर IAS अफिसार खालामनासो गारबाय नोंथाङा बा रोजा रोजा साबायखर थाबाय आब' नोंथांनिसिम बियो गावनि नाजानाय आरो नांथाबनायजोंसो गिदिर सासे IAS अफिसार जानो हादों फंबाय आंथ' बास बिनि सिमांखौल'सो मान होदों आरो बिखौ आवगालांहोनो थाखाय खालि लामाल'सो देखायनानै होदों बास आरो आंनो दायो जेबो नांला फिसाजोफोरा गोदोनि बायदि गेलेग्रा फुथुला जानानै थायाखै बिनिखायनो दायो बिखौ रोखा खालामनो टाइम जानानै फैबाय नाथाय बेथ' दा अफिसनि खामानिफोरावनो मुखुब जानानै थासिगोन अब्ला मा आब' नोंथाङानो गासै न'खरनि खामानिफोरखौ हारसिङैनो मावलांबाय थागोन मानो मावा जानो बिनानाव दायो नोंथाङा नायबाय था आंनि बिहामजोआ फारसे आखाइजों अफिस सालायगोन आरो गुबुन फारसे आखाइजों न'खर संसार सालायगोन अब्लासो बे आंनि मोजां बिहामजो जानो हागोन आब' बेफोरथ' उनाव जाबाय थागोन नाथाय एफा खुसिनि समावबो बे हिन्जावसाया दाबो अफिसनिफ्रायनो सफैयाखै नङाना जानो हागौ माबा मोनसे खामानियाव नांथाबना दङदां जानांगौ बिहामजोआ फैबाय माबाफोर गिदिर खामानियाव फासिना दङमोन नामा फिसा औ आयै दिनै मोनसे गिदिर मिटिं दङमोन जाहाथे जोंनि गामिनि सोरगिदिं लामाया पाक्का जायो बेवहाय मोब्लिब आरो दैनि सुबिदा जायो अब्ला मिटिंनि रिजाल्टआ मा जाखो फिसा गासैखौबो गनायथि मोनबाय आयै खोनासं गासैबो खोनासंना ला आंनि बिहामजोआ बे गामिनि थाखाय मा खालामखो गामिनि सोरगिदिं लामाफोरा पाक्का जासिगोन मोब्लिब आरो दैनि जगायथिबो जासिगोन थां सोरां फिसा गासिबनिबो जाग्रा लोंग्रानि जगार खालाम गासैखौबो लेंहर गासैनोबो मेथाइ राननानै हो दिनै बिहामजोनि देरहासारनायनि दिन गासैखौबो उदै बुंजासे जाहो